Ini Sabrung district YTF ringjak kaisa auto bike rally program khai tongo oro phaimanjak paikaisini YTF ni central committee ni secretary Sir Omendra Burma tai oro phaimanjak paikaisini block ni president Mukesh Tripura yango Reshimu block ni district president member Chiranjit Tripura tai oro table leaders khobangma tongo जों जागाव जों गैदारिं जों कम से कम जों गैदारिं खालाय दङ जागाव कम से कम 1000 नि अबाब जों जों बाइक रैली खायखा जों जत्त सिख्लार दाबो जों यां टिकेट गरिबाय दाबो रतनपुर निसिमि जों सेंनिनाय जों गाबर सरा टिके हाबै नर्थ सनायसरी महरानिपुर ताई धनंजय नगर महरानिपुर ताई शिवपुर फाइनाय जों नेक्स्ट अ जागाव बेक फाइनाय रतनपुर अ जागाव जों किसा बाजार सरबार सिखन सासा खालामनाय नांगौ थेरनाय फानासि गदा तफेलन तर ताकु त भगुरो तिनी बातलाई हामबाय मारगो ताइबा हामबाय रबो तिनी न सेन्ट्रल तिनी कहाँ फालि गरे पैसा ब्रह्मन तिनी बातलाई हामबाय मारगो तिनी सारा राज्य देबरे कासला आवाज फेता तफेलन आवाज छोडे छोटी तिनी तार तिनी तार तिनी सारा राज्य देबरे कासला आवाज फेता तफेलन तिनी बागल चबा खाइसे त बागल तेरे बागल बागल तिनी खाइसे तिनी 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 बागल जम त मात्र खाइसे सिक्ला त लज गता तफेलन सामने को गता तफेलन जति चले राख्ला सारा राज्य देबरे आन्दोलन खाइसे गता तफेलन तवनाय तिनी संविधान अनुयायी
Haidi jung jotolo than jauna shor. Laina hambai ini Sabrum district ni sini Russia muk block andaro kaisa YTF ringjak bike rally ingkha jotono manjak khao jagao more than 1000 above bike tai gari rok jungo jagao nukha tai boro gese bolkha abni bagai jotto je phaimanja phainani sikla tai sikli tai okra sakra je o rally bo manja phaineno jotoro Tipralen isi bai tai hamjak muya pharo जों तिनि तामनि बागै जों खालायनो नांखांखै मेन कारनखै जों फाइनाय 16 तारिखआव दिल्ली अभियान थांनाय दङ आबंखै जों सिनि डिमान्ड चार्टाराव डिमान्ड दङ दुइटा जों कायसा अंखै सिनि ग्रेटर टिप्रालेन जे मुभमेन्टआव जों दाक्ति टिप्रालेन तुबि फाइमानानि दा कायसा अंखै सिनि 125 एमेन्डमेन्ट बिल जे थानायाव गुवाहाटीआव पास खालायजाखोन आ बिल न तैसा हायना हाय आ जागाव फाइनाय जानुवारि 6 सेसनाव साख्लायजाखनाय आबुनो तैनाय सिनि आवाय मुं पान्दा सिनि मुभमेन्टनि बिसिं तैसों आबुनो जों सक्सेस खालायनायनि बागैनाय जे इन्डिया गभर्नमेन्ट जों दाक्ति इमप्लिमेन्ट खालायदों होननाय जों फाइनाय 16 तारिखआव जों मुभमेन्ट थानाय गारो जों 19 कोटी रग जों थांनाय समनाय आरो जों दरनारना गाबुन सिबिया जों जे तंसंनाय रग जों अर जे थांया दिल्लीआव दरनारिया रग अरबो जों डिस्ट्रिक्ट वाइज खालायनाय दाबु दुइटा डिस्ट्रिक्टआव कायसा गैदारिं आमा हायके जों जत जागोन सिनि पलिटिकल डिस्ट्रिक्टआव जों कायसा धरना आचरनाय सिटिं डेमनस्ट्रेशन जों त्रिपुरा हास्टेआव बस जोंआबो सारा त्रिपुराआव जों गोलैरि दनाय दाय दिल्लीआवबो जोंआबो सानाय अंडर इंडिया गभर्नमेंट अंडर आर्टिकल 2 and 3 जे ग्रेटर टिप्रालेन कन्स्टिट्यूशन जे सुइजाक तकमानि आबुनो सुनो रिसिटुं सिनि बर' कुसुं थांसिटुं होननाय सिङावबो रक
खाना मुसुंनाय सिनि लगे ना मुसुंनाय सिनि खरांनो खनाय तंनाय ताकुटाय बुकुक संनो जों दिनैनि बाइक रेलिनि बिसिंथि जों कबुलिनारगो जाहाथे जों बुसकांगो सिनि मुभमेन्टआव सिनि पार्टिसिपेट खालामनांगौ sini tinini bike rally ha rally अभियान नि बागै tinini o bike rally o जों गोबां पजिटिभ माखा लामा लाम्फे जों sini खाजानि ताकति बुक जों सभा सभरि दाइ बोसोरनि खादों जों नायो थांसानि बिसिंखै जों sini जाति प्रालेन आदाय खायनि नायो जाति प्रालेन केबुनि अधिगान सेक्ला जतबुनि अधिगान रुनाय वो अधिगान जों आदाय खायनि बागै जों youth ni bisitei YTF ni bisitei जों थांसाख्ला याब्रिसेथां एम रेली खालायो सारा त्रिपुरा दरना जोंनि रेली अननाय सुदु डिस्ट्रिक्ट सिनिया जोंनि थानाबो अन्य जायगायाव दं बिसांबां सगो जाय 6 तारिख दं 7 तारिख दं जोंनि 7 तारिखआव मनो जुलाइ बारियाव दं जाय शान्ति बाजाराव दं जों टिभिनि ओ रेलीबो ताइसिनि गोबां मासां साखारि खहा जोंनि सेबेसेल आं हामबाय मायाफोर जोंनि जे बाइकमेन दं जे बाइक सालावै आसु मासां साखारि बाइक सालावै जों लगे रुमानि बागै कारण बंगनि जों युथ ब्रगनि सुबा समान माबाय जों तेबो आगाय माने जों जाति प्रालेन जों दाखिना आदाय खालामनाय